खुलुमबाय गिबियावनो बर' रादाब नायनानै मोजां मोनग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। आसामनि मोननै रायजो सभा मासियाव जानो गोनां बिसायख'थिनि थाखाय बिजेपिआ बिजाथि फोसावबाय। बिजेपिआ कर्नाट पुरकायस्थनि मुंखौ जानो गोनां रायजो सभा मासिनि बिसायख'थिनि थाखाय बिजाथि महरै फोसावनानै होबाय। कर्नाट पुरकायआ मिरुनि बारग' मन्थ्रि आरो सेनियर बिजेपि लिडार गबिन्द पुरकायनि फिसाज्ला। मख'नो गोनांदि फैगौ 19 जुनाव आसामनि मोननै रायजो सभा मासियाव खुंजागोन बिसायख'थिखौ। नाथाय रायजो सभानि मोनसेल' मासियाव निजायै बादायनाय जागोन भारतीय जनता पार्टी आरो गुबुन मोनसे रायजो सभा मासिखौ मित्र दल असम गण परिषदनो हगारनानै होदों बिजेपिआ। मिथिहोनाय बादिब्ला असम गण परिषदआबो बिजेपिआ बिजाथि फोसावनायनि उनावनो बिजाथिखौ फोसावनो हासिगौ। मख'नो गोनांदि आसामनि मोननै रायजो सभा मासिनि बिसायख'थिनि थाखाय समबाराव नमिनेसन गथायनायनि जोबथा खालार। हादोराव फिन आरोबाव हेलिकप्टार जाब्रबथाय जादों। केदारनाथ फारसे थांबाय थानाय गंसे हेलिकप्टारा हरखाब इन्जिननि मोनसे बाहागोआ गाज्रि जानायनि जाहोनाव अख्रां सायाव बिरबाय थानाय हेलिकप्टारा रुद्रप्रयाग जिल्लानि मोनसे राजा लामायाव गिख्रंथावै जाब्रबथाय जादों। बे गिदिर जाब्रबथायाव पाइलटआ जोखोम जादों आरो गुबुन सा 5 दावबायारिफोरा जेबो जायासै होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। नाथाय बे जाब्रबथायाव हेलिकप्टारा होसिननायनि जाहोनाव गंसे साखा खबब्रै गारिआ गाज्रियैनो बायख्रेबदों। 2 बिघा 16 लेसा हाखौ लानानै क'क्राझारनि खारगावआव दुंहाव थासारि बा बेले-बेजे थासारि सोमजिदों। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला मनज ब्रह्म मुंनि सासे सुबुङा जेबो सावरायाबालानो लाइमोन जौगाफु कमिटिनि हलखौ सिफायदों। जायनि जाहोनाव बे हाखौ लानानै लाइमोन जौगाफु कमिटि हलनि सोद्रोमाफोर आरो मनज ब्रह्म मुंनि सासे सुबुंनि गेजेराव दावराव-दावसिया सोमजिदों। मिथिहोनाय बादिब्ला लाइमोन जौगाफु कमिटिआ बे हाखौ आगोलनिफ्रायनो लाखिनानै दोनदोंमोन। नाथाय बे गामि मोनसेनिनो मनज ब्रह्म मुंनि सासे सुबुङा सोरनिबा बुंनायाव हानि बाहागोखौ गाव मोननो नांगौ होननानै गामिनि रायजो राजाफोर आरो लाइमोन जौगाफु कमिटिनि सोद्रोमाफोरजों सावरायाबालानो लाइमोन जौगाफु कमिटिनि न'खौ जेसिबिजों सिफायहोदों। बे जाथायखौ लानानै लाइमोन जौगाफु कमिटिनि सोद्रोमाफोरा गोथौयै दुखु मोननायखौ फोरमायदों आरो मनज ब्रह्म मुंनि सुबुङा लाइमोन जौगाफु कमिटिनि हेंथायै थानायाव गसरबो थिसनदों होननानै फोरमायथिदों। गुवाहाटीनि रुपनगराव हाजोनि हा गिसिखानानै सासे सुबुङा फबसिनजानानै दङमोन। थांनाय शुक्रबारनि हरनि समाव जादोंमोन बे गिख्रंथाव हा गिसिखानाय जाथाया। जायनि जाहोनाव मनेश्वर राय मुंनि सासे सुबुङा फबसिनजायो। मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय शुक्रबारनि हरनि समाव हाजोनि अन्थाइआ गोग्लैसिननानै गंनै नखरखौ सिफायनानै सिलिंखार खालामनानै हाजों फबसिनजादों। बे गोग्लैसिननायनि जाहोनाव बिनय सिंह आरो रेनु बोरमा मुंनि सानै सुबुंनि नखरा बायनानै सिलिंखार जायो। बे अन्थाइ गोग्लैनाय सोदोबखौ खोनानानै मनेश्वर रायआ बाहेरायाव ओंखारबोदोंमोन। नाथाय बे हा गिसिखानाय समावनो हाजोनिफ्राय गोग्लैबोनाय अन्थाइआ रेनु बोरमानि फिसाज्ला 55 बोसोर बैसोनि मनेश्वर रायखौ फबसिननानै लायो। हरनि समावनो एसडीआरएफ एनडीआरएफनि हानजाया हा गिसिखानानै फबसिनजानाय मनेश्वर रायखौ नागिरदोंमोनब्लाबो नाथाय हरनि समाव मोजाङै नुयैनि जाहोनाव मोजाङै नागिरनो हायाखैमोन। नाथाय मैया खमैबो 16-17 घन्टासो एसडीआरएफ आरो एनडीआरएफनि हानजाया जेसीबीनि मददजों जावखांनानै 30 फुट गोथौ मोनसे अन्थाइजों होसिनजाना लानाय मनेश्वर रायनि गोथै देहाखौ बोखांनो हायो। सोनाब बंग'आव आसाम पुलिसखौ गाग्लोबनो नाजादों पाजाहात खान मुंनि सासे सुबुङा। मिथिनो हानाय बादिब्ला बे पाजाहात खान मुंनि सुबुङा गावनि फेसबुक एकाउन्टनि गेजेरजों आसामनि हिन्दुफोरनि मन्दिर कामाख्या मन्दिरजों लोगोसे हिन्दु धोरोमनि बायदि बायदि मन्दिरफोरखौ सोंखारिनायजों लोगोसे अजद गोनां भिडिअफोरखौ लाबोबाय थादोंमोन। बेनि हेंथायै गोबां थानाफोराव गजर थिसननाय जादोंमोन नाथाय रावबो पुलिसआ बे पाजाहात खानखौ हमनो हायाखैमोन। नाथाय सोनाब बंग'आव आसाम पुलिसआ पाजाहात खानखौ एरेस्ट खालामनो थांनाय समाव बिनि न' साखाथिनि सुबुंफोरा आसाम पुलिसखौ गाग्लोबनो नाजादों। बिटिआरनि बायजो बर' फरायसाफोरनि सोलोंथाइ बिथिंखौ जौगाहोनाय थांखिजों बिकेडब्लिउसिनि सोलोंथाइ बिफानजों खुंजानाय सायख' आनजादा मैया जोबनानै थांबाय। बर' कछारी गाव हायुंआरि खुंथायनि सोलोंथाइ बिफाना थांनाय बोसोराव सायख' आनजाद खुंनानै आसाम डाउन टाउन इउनिभारसिटियाव गुबुन गुबुन आयदायाव फोरोंथाइ होनाय बादियैनो देग्लायबो बर' कछारी गाव अनसुंथाइ हायुंआरि खुंथायनि सोलोंथाइ बिफाना बिटिआरनि बायजोनि फरायसाफोरनो सोलोंथाइ एबा फोरोंथाइ होगोन। आसाम डाउन टाउन इउनिभारसिटियाव फरायनाय गोसो गुदुं रोंगौथि गोनां फरायसाफोरखौ सायख'नो थाखाय मैयानि सायख' आनजादखौ धेमाजि सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियाव एसबि बड' गोजौ फरायसालियाव खुंफुंनाय जादोंमोन। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।